बे फैसालिनि आखलखौ बोरैबाबा सेंग्रा बोरायग्रा बायदि नुखायो आं। जोंनि सैथोआ बहा गोमाखो? दा जोङो बे सावथुनखौ जोबोद खस्थ'नि गेजेरजों फोजोबनो हाबाय आरो बे सावथुननि मुङानो जाहैबाय गाब गैयै जायख्लं। गोबाव समनिफ्रायनो नोंथांमोना गाब गैयै जायख्लं मुभिखौ नायनो थाखाय नेनानै दङ नङा होमबा? जेरावनोखि संगिनाया रियेलावनो गावनि खानायखौ हरदों। आंबो बिराद एक्साइटेड जानानै दङ बे मुभिखौ नायनो थाखाय। दिङा फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानाय गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ बेखेवबाय। खुहेर खुसि आगोमा आफादनि बानजायनायाव प्रिमियार श' हाबाफारियाव रोजा रोजा हारिमु अनफावरि रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननो हादों। गोदो गोदायनिफ्राय सोलिबोनाय बर' हारिनि समाजारि खोमसि फोथायनाय आरो मरेल पुलिसिंनि गाग्लोबनायाव सैथोआ जेननायनि खौरां होदों सावथुना। बर' हारिनि समाजारि जेंनाफोरा रोखा बेरखांदों बे सावथुनाव। दिङा फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानाय गाब गैयै जायख्लं आबुं सावथुनखौ बेखेवनाय बे हाबाफारियावनो दुलाराय बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि नेहाथारि दिपेन बर'आ गोथार आलारि बाथि फोजोंनानै बेखेवनानै होदों। बे हाबाफारियावनो बर'नि मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दैमारि, निजोम सना रामसियारि, रिमल दैमारि, एक्टर डाइरेक्टर संगीना ब्रह्म, मुलुगसार बर' आरो गोबां बर'नि फावखुंग्रिफोरनि नुजाथिनायाव बे प्रिमियार श'खौ बेखेवनाय जायो आरो गोबां रायजो राजाफोरनि अनसायनाय बाखनायनाय मोननो हादों गाब गैयै जायख्लं सावथुना। दिङा फिल्म प्रडाक्शन बिथांमोना जोबोद खस्थ'नि गेजेरजों नैबे सावथुनखौ दिहुननो हादों। दिनै बिराद मोजां मोनसे सावथुन मोजां मोनसे स्ट'रिखौ लानानै खामानि मावगासिनो दङ आरो बे जोंनि सुबुं माहारिनि थाखाय मोनसे मोजां मोनसे मेसेज थांगोन आरो जोंनि समाज फोसाबनायाव मोनसे खामानि होगोन होनना जेब्ला नोंथांमोननि खुगानिफ्राय ओंखारगोन बिथाङा सानगोन आंनि खानाय लावथब सिननायनि फिथाइखौ आं दिनै मोननोसै आं होननानै मोनबाय आरो बेखौनो दिनै नोंथांमोना होनो फैदों। बिथाङा बेसेबां सेक्रिफाइस खालामदों, थाखा फैसा गारनायखौ बादो, लावथब सिननानै गिदिंगासिनो बिथाङा। बा दिनै जों बिथांमोनखौ जों हेफाजाब होनांगोन रायजोफोर। बेयाव सोरबाया साफा सानैया इउटुबाव सर्ट सिनेमा खालामबाय, आं फां हगारब्रबबाय, बिदिजों नङा। हगारनांगोन बेबो इन्टारटेनमेन्ट। खिन्थु बिनि गेजेरजों जोङो जाहाथे समाजनो रायजो राजानो जों मोजां मोनसे मेसेज होनो हायो नामा बेखौसो खालामलांनांगोन रायजोफोर। दा आं बेखिनिखौनो बुंबाय। आं बेखौ माबा मोनसे खोथा सोंनोसो आखाइ हमदोंना? गाबरा ए पागल कुकुर বিলাকৰ পাগলামি মই বাহিৰ কৰি দিম। बे फैसालिनि आखलखौ बोरैबाबा सेंग्रा बोरायग्रा बायदि नुखायो आं। जोंनि सैथोआ बहा गोमाखो? आंनि आइखौ बेबायदि जेबो गाज्रि दा बुंहोदोंना आङो? बेबायदि बेरामि हौवाखौ सैसिना जाहोस्लाय ज्राब गारनानै दिल्ली बेंगलरफोराव खामानि मावहैनायासो साबसिन। नों बुजियाखै बिनि आखरा एफा गाज्रि मोनबा जोंखौ माने एफा मोजाङै बरायना जिरायखो? बे गामिया बे ओनसोला आंनि आखाइ मुथियाव। आंनि इसारा मोनाब्ला थाम्फै मासे बिरनो हाया। हिन्जाव माहारिनि जानानैब्लाबो सासे दावहारु जाना दावहा नांगासिनो दङ। नों जेनाखै फैसालि, नों जेनाखै।
दा जोङो बे सावथुनखौ जोबोद खस्थ'नि गेजेरजों फोजोबनो हाबाय आरो बे सावथुननि मुङानो जाहैबाय गाब गैयै जायख्लं। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो लैहोर लैहोर फैनानै बे सावथुनखौ अनसायगोन आरो नोंथांमोननि बे अनसायनायखौ मोनोब्ला जोङो थुलुंगा मोननायजों लोगोसे जोबोद गोजोननाय मोनगोन। गोजोन्थों। खैराबारिनि कुहियारकुसियाव गाब गैयै जायख्लं सावथुननि प्रिमियार श' दङमोन जाय सावथुनखौ बयबो रायजो राजा नोंथांमोना नायनो होननानै नेनानै दंमोन। बे सावथुनखौ दिनै गासैबो रायजो राजानि गेजेराव हगारना होनाय जाबाय आरो जोबोद मोजां मोनदों आं बेयाव फैनानै। गोबां रायजो राजाफोरा नायफैदों, बे सावथुनखौ अनसायफैदों आरो बिथांमोनजों ज' जिरायनानै आंबो बे सावथुनखौ नायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो सावथुननि बागैथ' मा बुंबावनो, सावथुना थारैनो जोबोद मोजां जादों। आङो रेटिं जुदि होयोबा आङो 10 आउट अफ 10 होगोन। बेवहाय गासैबो आर्टिस्टफोरा जोबोद मोजां एक्टिं खालामदों, टेकनिकेलि बिराद साउन्ड, गासैबो टीमानो जोबोद मोजां खामानि मावदों। गाब गैयै जायख्लं गासैबो रायजो राजा नोंथांमोना फैनांगौ, नायफैनांगौ। बिराद मोनसे ससियेल मेसेज गोनां बे सावथुना। औ, आं एसे बुंनानै होनो, रायजोफोराथ' फैनानै नायफैखागोन आरो नायबा साबसिनहाय मिथिगोन। बिनि अनगायैबो आं बुंनानै होनि एसे, जों जि जोंनि समाजाव जोङो उन्दै उन्दैफोरनिफ्रायनो जोङो नुबोनाय मोनसे जाथाय, बे जाथायानो जाहैबाय जोङो आयेनखौ जोंनि रायजो राजाफोरा गावनो आखायाव लानानै फैयो। जोंहा ल' दङ, जोंहा आयेन दङ, बेफोरखौ थाङाबासिनो मालाबा मा जायो, पानिशमेन्ट होनो थाङोबाथाय माने बांद्राय जाहैयो बे जिनिसा। औ, मरेल पुलिसिं जायखौ होनो, गावनो गाव जिखौ आयेनखौ आखायाव लानायखौ, बेनि थाखाय मोनसे बिराद मोजां मेसेज बियो। आंनिबा गासैबो रायजो राजा नोंथांमोना फैनांगौ, नायफैनांगौ। मानो होनोबा दिनै जोंनि हारिनियावल' बे मरेल पुलिसिंखौ नुनो मोना, गुबुन हारिनिफोरावबो जों बेबायदि जाथाय नुनो मोनो। बेनिखायनो गासैबो जाहाथे बे सावथुनखौ नायफैयो। थारैनो जोबोद मोजां सावथुन। आङो बिराद माने गोजांस्रु मोनलायदों आरो दिनै बे सावथुनखौ नुनानै, गुजबाम्स फैलायदों। नोंथांमोनाबो नायफै आरो बे सावथुनखौ एन्जय खालामफै। गोजोन्थों। दिनैनि बे गाब गैयैनि प्रिमियार श'आ मोजाङैनो मोजां जानानै थांबाय। आङो नायनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। होननो थांबा आङो फिल्मखौ नायनो होननानै जोबोद गोसो जानानै दंमोन जेब्ला गोबाङानो नुदोंखि गाब गैयै जायख्लंनि फट'स आरि बेफोरो बुहुत जोंना ससियेल मिडियाआवहाय बिदिनो गोसारगासिनोमोन। ओमफ्राय बेहायनो माबा मोनसे जोङो एसे निउ मोनसे नुनो मोनगोनखौ जोङो मिजिं थिबाय दंमोन। ओमफ्राय आं दिनै पार्सनेलि नायनो मोनफैबाय। ओरैबादि माने आङो फार्स्ट हाफावथ' जोबोद गाबबाय, ओमफ्राय बेनि उनाव जेथिया सेकेन्ड हाफ फैदों, माने आंनि गाबनायानो थाथ'दों। गाबनाय थाथ'नायनि सोलाय आंना माने मा होनगोन बेखौ, गोजांस्रिउ मोनोना जेथिया मानसिया सिभारिं जायोना, बे फिलखौ होनो हादों आरो। आं गासिबो रायजो राजाफोरखौ खावलायगोन कि जोंनि बिदिनो बर' फिल्म इन्डास्ट्रिनि जाफोर सावथुन, बेफोरखौ जेन रायजो राजा नोंथांमोना गासैबो अनसायलांबाय थाथो। बिदिनो दिहुनगिरि बिथांमोनाबो अब्लाना थुलुंगा मोनगोन आरो जोंना बर' समाजाबो आरो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाबो बिदिनो जौगालांबाय थागोन। आरो आङो बिथां संगिना मेमनिसिम ओरैबायदि थेंक्स जासिहरो कि बिथांनि बे फार्स्ट डाइरेक्सन जोबोद मोजां खामानि मावदों बिथाङा। एसेनोसै। बेखौ आङो होननो थांबा जेथिया फट'स नुदोंमोन ना, बेहायनो बांसिन गोसारदों होनदोंमोन ना आङो। दा बेखौ आं दा लाइक फुटेजखौनो नुजोब्बाय, फुरा सिनखौनो नुजोब्बाय। जेथिया सिनखौ नुदोंना, अब्ला आंनि रिएक्सना लाइक माने मानिनांगोन, एकदम माने स्पिचलेस जायखौ बुङो। बिदि खालामनो थाखाय बुहुत गोहो नांगोन। बेखौ जायनो मेनो रावबो खालामनो हाया। आं निजिनो खुद खालामनो हाया। आं बेखौ गेरेन्टि बुंनानै लानो हायो गावखौ। बेनि थाखाय आं बिथांखौ एकदम माने मानियो आरो बेनोसै। माने आङो सिमां ना मोगथां सानखादोंमोन। माने बे खबरा आंनाव फैदोंमोन ना जानुवारि 15आव। ओमफ्राय जागोन ना जाया। ओमफ्राय आं माने गोसोआव बहुत नार्भासमोन, ओमफ्राय माने जोबोर एक्साइटेडमोन। दिनै नों रल खालामनायखौ नुबाय, नों माबायदि मोनदों? जोबोर गोजोननाय मोनदों आयौ। आंनो खालामदों बे फिल्मखौ। ओमफ्राय माने आंनो बांसिन नायनो एक्साइटेड जानानै दङमोन। ओमफ्राय दिनै नुबाय, जोबोर गोजोननाय मोनदों। रायजो राजाखौ मानो खावलायगोन? थेंक इउ बयबो फैनानै माने जोंखौ अनसायफैनायनि थाखाय। आरो रायजो राजाफोरा जोंखौ अनसायो आरो बेबायदिनो माने थुलुंगा होयो। नायनानैथ' जोबोद मोजां मोनदों। माने बिदिनो माने समाजाव किसुमान माने खोमसि फोथायनाय मानायफ्रा बेबायदिनो जाना दंमोन।
दा बेफोरखौ माने बेरखांदों आरो गाहाम नांदों जेनेबा मानसि सासेखौ बिदि माने किसुमान माने बहुत दुखु होनानै बिदि माने दुखु होनाया गोरोन्थि जादों होननानै आं सानदों आरो समाजाव राजाफोरा जाहाथे बेखौ नायनानै जेनेबा सोलोंना लानांगौ माने गोबां बेफोरबायदि समाजाव जाफ्लेबाय थानाय किसुमान काहिनि धोरोमारि किसुमान माबा जानो नागिरो ओंखायनो बुजिना लानाया मोजां आं बेखौ सानो आरो गोबां फिल्मनि गेजेराव नोंथाङा बे गाब गैयै फिल्मखौ माबायदि नुदों? बेखौथ' आङो जोबोद माने मोजां मोनदों आरो माने बाख्नायनांगोन माने जोंनि गाब गैयै फिल्मा जिहेथु रुजु जायाखै माने बिदिनो जादों माने जोंनिया ओनसोलनि लकेलिटि माबाया बेरखांजोबदों आरो माने ओनसोलनिखौनो गासै बेयाव बाहागो लादों बेबायदि हिसाबै माने जोङो गाहाम मोनदों जेनेबा जोङो जाहाथे बिदिनो मोजाङै जौगालांनो हाथों जोंनि माने फिल्म माबाया बेखौ आङो सानो आरो बेखिनिखौनो आदसा नायजाबखौ नायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों जोंनि एकदम समाजजों जोबोद गोरोबफ्लेनाय मोन्दों ओंखायनो दिनै रायजो राजा बयजोंबो ज' जाजा नायनानै जोबोद गोजोननाय मोनबाय मोनसे जाफुंसार नायजाब होननानै आं आंनिफ्राय फोरमायनो सानो लोगोसे बयबो रायजो राजाफोरा नायफैनानै गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायदों गोजोन्थों हिस्ट'रिया आथिखाल माने समाजजों आथिखालनि लाइमोनफोरा खायसे मालाबा गावनि डिसिसनफ्रा रं जालांनानै माखासे गेना गोरोन्थि खालामलाङो मेनलि बे मोनसे माबाया सावगारिया बेरखांदों उनावहाय बे सावगारिनि उनाव गेदेर समाजाव मोनसे गेदेर खहा लाबोयो बेफोर मोनसे सावगारिया बेरखांदों जोंहा दिनै प्रिमियार श' दंमोन खैराबारि ओनसोलनि सिङाव थानाय खुसि गामियाव आगोमा आफादनि बानजायनायाव बिथांमोना जोंखौ जोबोद हेल्प होबाय बिथांमोननि नाजानायावनो दिनैनि बे माबाया प्रिमियार श'आ जाफुंबाय जोंनि गाब गैयै जायख्लं सावथुननि लोगोसे रायजो राजाफ्राबो ओरै लोब लोब फैनानै नायफैदों सासेबो माने नायनायनिफ्राय सिखाराखै दसेबो ब्रेक जादोंब्लाबो सिखारनानै थाङाखै जोबोद गोजोननाय मोन्दों जोङो खस्थ'नि गेजेरजों माने रिलिजखौ होनो हाबाय दिनैनि नुथायखौ नुनानैथ' माने रायजोफ्रा थारैनो अनसायदोंखौनो होननानै आं बुंगोन बिथांमोना जोंनि सावथुनखौ नायनानै जोबोद मोजां मोनदोंखौनो होननानै आं साननानै लासिगोन दिनैनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि लोब लोब फैनानै नायफैबाय दा बेनि थाखाय इयुनावबो बिदि मोनसे थुलुंगा मोनदों थारैनो डेफिनेटलि बिथांमोननि जि नुथायखौ माने लोब लोब फैनानै बिथांमोना जोंनि बे प्रिमियार श'आव बाहागो लाफैबाय रायजो राजा बिथांमोना बे नुथायखौ नुनानैथ' आङो ओरैबायदि एक्साइटेड जाबावबाय माने साननानै दोनखानानै दंमोन इयुनावबो माखासे बिदिनो स्क्रिप्ट एन्ड स्ट'रिफोर डेफिनेटलि आं खालामबावगोन बुंगासिनो दंमोन जे जोंनि सावथुना एसे आलदा रोखोमनि माने जोंनि बे सावथुननि स्ट'रिया माने जोंनि समाजनि माखासे सुबुंफोरनि जिउ जारिमिनजों एसे एनैब्लाबो गोरोबगोन बा गोरोबनाय होननानै आं आगोलावनो बुंबोबाय थादोंमोन दा बे सावथुनखौ नायनानै जाहाथे रायजो राजा नोंथांमोना जोंखौ गाज्रि मोना बे सावथुनखौ बनायनो थाखाय बेनि थाखाय गिबियावनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनायखौ थाखाबाय मुस्रि गोमबोर दैमारि कुयारकुसि आगोमा आफादनि आफादगिरि दा जों कुयारकुसि आगोमा आफादनिफ्राय जों बेखौनो खावलायनो सानदों जों जा दिनै गाब गैयै जायख्लं बर' सावथुनखौ दिनै जोङो प्रिमियार श' बेयाव खालामबाय दा बेखौ जोंबो नायदों कमिटिनिफ्राय नायनानै जों जोबोर मोजां मोनदों फिल्मखौ बे माने सिगाङाव जायफोर सावथुन दिहुनबाय बा ओंखारबाय बेफोरनिख्रुइ जोङो साबसिन हामसिन जानायखौ जोङो नुनो मोनदों दिनैनि बे सावथुननि गेजेरजों दा जोङो आगोमा आफादनि जानानै बर' रायजो राजा सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो सानदों गुबुन बहाबाफोर जुदि बेफोरबायदि जोंफोरबायदिनो कमिटिया जुदि गाब गैयै जायख्लं सावथुनखौ जुदि हांख्रायनानै लाबोयोब्ला लोब लोब थांनानै बिथांमोनखौ हेफाजाब हैनानै बर' सावथुन मुलुगखौ हेफाजाब होनायजों लोगोसे बिथांमोननि जा आफाद बिथांमोनखौ हेफाजाब होनो थाखाय जों आगोमा आफादनि जानानै गुरै खावलायहरनाय थाबाय जाथाया माने बर'नि जि सोलिबाय थानाय समाजारि जाथाय बेजों गोरोबथारदों माने खोमसि फोथायनाय बर' समाजाव खोमसि फोथायनाय दङ आरो माखासे
जाय माने गावनि हौवाया जुदि जेबो खामानि मावनो हायाब्ला गाज्रि थासारियाव थायोब्ला माने बिथांनि हिनजावा बा बिसिया जुदि जोबोद खस्थ' खालामनानै न'खरखौ सालायनो गोनां जायो दा बेखौनो आरो गुबुन माखासे गाज्रि सुबुंफ्रा माने नंखायै खोमसि फोथायो बर' समाजाव दाबो खोमसि फोथायनाया दङ बेखौबो बेयाव दिन्थिनाय जादों आरो माने मानसिखौ जे बेराम जायोब्ला माने दासिमबो डाक्टरनियाव लाङालाबासिनो माने मेडिकेलाव लाङालाबासिनो माने अजाफोरजोंनो माने फाहामनो नाजायो जेराव अजाया नंखायै गावसोरनि मुलाम्फानि थाखाय माने रायजो राजाखौ थगायनानै माने नंखायै माने गाब्र'होयो थिग बेबायदि माखासे जाथायखौ दिन्थिदों आरो बेयाव जोबोद मोजां नांदों जोबोद मोजां नांदों गुबुन जायफोर रायजो राजा बिसोरबो मोजां जोबोद मोजां नांदों होननानै बुंदों मानसिफोरा माने ओरैबायदि मोनसे आबेगिक जादों गोसोआव माने आबेगिक मोनसे महरखौ नुनो मोनदों आरो रायजो राजानि गेजेराव निस्सय रायजो राजाया नायगोन जोङो जेरैबायदि नायदों आरो नायबावनो लुबैनाय मोनसे गोसोआव थादों बेबायदि निस्सय माने बर' रायजो राजाया निस्सय बेखौ बुजबनानै लागोन निस्सय नायगोन बेखौ आं रायजो राजानि सिगाङाव खावलायनाय थाबाय कहेर कुसि आगोमा आफादनि हांख्रायनायाव गाब गैयै जायख्लं प्रिमियार श'खौ नायनानै दुखु मोनदों गोलाव सम जोंनि सोलिबाय थानाय थासारिफोरखौ लानानै बिथांमोना दिहुनदों बिराद मोनसे मोजां जादों आरो हसायैनो माने गिबिनिफ्राय जोबजासिम नायनानै गोसोखौ ओरैबायदि मोनदों माने बुंस' हाया आरो बयखौबो अनसायगोनखौ मिजिंथिदों